बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सागानगिरि महरै एबा सागानगिरि साखी महरै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङाबो दङमोन। हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिटिआर गोजोन गोरोबथानि साखी महरै बिथाङाबो सागान होदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा सिप थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे विटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन। आरो बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे थांनाय 5 बोसोर बे सोरखार सालायनाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा एबा प्रमद बर' दैदेननाय सोरखारावबो एनडिबि जाय सागानगिरि एनडिबि बिथांमोननि सोद्रोमाफोराबो बेवहाय दङ आरो बेराफारसेजों बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जायावबो बे समाव एनडिबिनि सोद्रोमाफोरा दङ जाय बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि बे सागानगिरिफोराबो बिथांमोनजों दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा जायखौ नोजोर बोनानै बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ राजखान्थियारिनि खैसाराव गोग्लैनानै बे समाव बेखौ एरखेना जुदि थायोब्ला बे जोबोदनो मोनसे बर' हारियाव खैफोद गोनां एबा खैफोदाव खोख्लैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा। खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जे बर' हारियाव जाखिनि थासारि फैबाय बे थासारि फैनायावनो बिथां प्रमद बर' बिथाङा सोरखार सालायदोंमोन आरो बे थासारिनि फैनायावनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव सोरखार सालायबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा। खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे सागानगिरिफोर बे सागानगिरिफोरखौ खौसे जानानै खामानि मावलांनो थाखाय खावलायदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा। मानोना बे समाव हाग्रामा महिलारि बिथांमोनजोंबो जे एनडिबि गोबां सोद्रोमाफोरानो बिथांमोनजोंबो दं आरो बेराफारसेथिं इउपिपिएल राजखान्थि हान्जाजोंबो बे समाव एनडिबि सोद्रोमाफोरा गोबां दङ जायनि थाखाय बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ राजखान्थियारि खैसाराव गोग्लैनानै एरायना थायोब्ला जानाय नङा आरो बे गोरोबथाखौ मावफुंनो नांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बेवहाय मोनब्रै एनडिबि आफाद आरो लोगोसे इउबिपिअ जोंनि जाना थांनाय जि बिटिआर गोरोबथा 2027 जानुवारियाव जालांबाय आरो बेवहाय दिनैनि दिनाव जाय हाग्रामा महिलारि बिथांमोना सरखाराव दैदेनदों आरो बिथांमोनजोंनो एकर्ड खालामनानै फैनाय बारग' जोंहा एनडिबि बिथांमोनहाबो राजखान्थियाव बाहागो लानायजों दिनै थांनाय बोसोरबायावबो प्रमद बर' बिथांनि सरकारा जालांबाय आरो दा गोदानै जिहेतु बिथांमोना राजखान्थियारि आफाद हिसाबै गोदान सरकार सालायबाय आरो बेजों बिथांमोना दिनै जिबादि बिटिआर गोरोबथाखौ लानानै मावफुङैखौ लानानै बिथांमोना दिनै राजखान्थियारि बुब्लियाव एरायनो नाजानायनि मोनसे थासारिखौ जों नुदों। नाथाय बेवहाय जों नुयो जे बर'नि बे थामथि गोरोबथायाव दिनै बिटिआरखौ लानानै आरो बर'लेण्ड हालामनि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय बेवहाय बयबो नोजोर लाखिनांगौ आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा सिप थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे विटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन आरो बेखायनो जोङो मिजिंथियो जे दिनैनि समाव राजखान्थि खालामनायनि मुङै जाहाथे राजखान्थि बुब्लियाव बे बिटिआर गोरोबथाखौ नासयनो नाङा। मानोना बिथांमोनहाबो दिनै बेवहाय जुदि मोनसे गोदान थासारियाव राजखान्थि परिबेस मोनदों होनोब्ला दिनै जों बिटिआर गोरोबथानि बोसोरबा मोनसे सरकार थांबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो दा गोदानै जि मोनसे परिबेसाव बिथांमोना सरकार सालायदों बेबायदि मोनसे बुब्लियाव जाफुंसारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकारखौ नारसिनलांगोन, आसाम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बेबायदिनो जोंनि एकर्डखौ 100% मावफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो नारसिननायखौ आखायाव लालांगोन आरो बेजों दिनै जों मिजिंथियो राजखान्थियाव थानाय गासिबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय गेबेङै नोजोर बोनांगोन।